आं दायो दंफैयो मोनसे दखानाव गरम मोननानै बाइक सालायनो बानानै गंसे दखानाव ओरैनो जिरायनानै दङ लोगोफोर। बेनिनो मोनसे भिडिअ खालामबाय नै नोंथांमोना नायनानै लादो बे दखानाव मा मा मोनो लोगोफोर। बेयो मोनसे बेकारि, बे बेकारिनि सिङाव आङो जिरायनानै दङ नै लोगोफोर फिथाफोरखौ नायनानै ला गोथाव गोथावनो दंथारो बेवहाय। जायफोरनो नांगौ थाबैनो लांफैदो लोगोफोर, जोबोद गोथाव गोथाव फिथा दंथारो थाबैनो लांफैदो। आंबो दा लांनो फैदों नै केकबो मोननाय जायो बार्डे केक नै लोगोफोर। नोंथांमोना थाबैनो फैदो लांफैदो गासैबो दं। लोगोफोर मा रोखोमनि नांगौ नोंथांमोना माबे मिस्थिखौ जानो लोगोफोर गोजा, गुफुर, गोसोम, गजा, सिंग्रा, मिस्थि होरि आरो जिलापिबो मोननाय जायो लोगोफोर। जाय जायनो नांगौ थाबैनो फैदो बे दखानाव।